बायदि फिसा हिनजाव खांनानै लाफ्लांखो आं हनै गामियावबो दावराव जाजोब्बाय सोरबा हारसा हौवाजों थांदों होननानै मादै हाफाङा हारसा हौवाजों थाङाखै खोमा थांदोंना थाङाखै गावसो मिन्थिसिगौ गामियाव हनै दावराव दावसि जाजोब्बाय औथ' आरो गामियाव दावराव दावसिथार सोरबा हारसा हौवाजों बाइकआव थांबाय होननानै दावराव दावसि जालायसोदों दालाय आंलाय माथो खालामबावनो बिफायाबो हनै बिहु जानानै गोलैनानैसो दं बिसनायावसो फुथुना गारबोबाय आं दसे बहा खारलांखो बियो दाउ फाख्रिया फैथोल' बियो दाबायदियाव फैबाथाय आङो फिसाजो होननानै गनायना लाफिननायाव गैथारा जाय हौवाजों थांदों बेजोंनो थांनानै थाहैथोंसै बियो दाबायदियाव फैनांगौबा बिगुरखौ बिसिसे बिसिनानै थिनहरफिनथारगोन आं हारसा हौवाजों थांस्लायस्लाय बे अमा राजाजों थांबाबो जागौमोन दा वा दासो गोसोखांदों होमबा आंखौ दासो आंखौ नांगौ जादों नङाबाथ' आंखौ सैथारामोनलै नों फैलायबाय नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों नों जुदि आंनि फिसाजोखौ मैया हराव लांखारामोनबा दिनै आंनि फिसाजोनि हाबा जासिगौमोन गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों आरो आंनि खाथियाव नुजाफैदोंसो नोङो लाजिनाय गैयै नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों नों आंनि फिसाजोखौ बुरखायनानै लाङामोनबा आंनि फिसाजोआ दिनै हाबा जानो मोनसिगौमोन बा आंनिल' दाय आरो नोंनिबो दाय दङब्ला फिसाजोखौ बोराय हौवाजों हरनो नागिरनाया बेयाव आंनिल' दाय गैयाना ओरैबाबो नोंनि फिसाजोआ बे बोराय हौवाजों हाबा जानांगौबा ना उनाव बाबा हारसा हौवाजों खारफिनगौमोन मिथिबाय दानि जुगाव जबरदस्ति हाबा हरबाबो लाब गैया उनाव खारलांफिनखायो मिथिबाय नोंनि फिसाजो हाफाङाबो खारखागौमोनब्रा उनाव खारनाय खारिया बे बेलेग खोथामोन नों आंनि फिसाजोखौ हराव लांफैनाङामोन ना बिदि बेवहाय आंनि जेबो दाय गैया नोंहा बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदों नालाय फिसाजोजों खारजादों आंनो हाबा हरबाबो खारनाय नङामोनदां नोंथ' नोंनि फिसाजोखौ सैमाजों हाबा होबाबो आंजों हाबा होनदोंमोन ना दालाय माथो हारसा हौवाजों खारजाबाय अमा राजा हारसा हौवाजों खारदोंना खाराखै जों दासिमबो मिन्थिया जानला मानला बुंलाबायनाङा नोङो दाथ' हारसा हौवाजोंनो थांदोंबालाय सोरबा गुवाहाटियाव नुबायानो आंखौ गुवाहाटियाव नुदों औ आंनि लोगोफ्रा खोन्थाहरदों हाफांखौ सोरबा हारसा हौवाजों बेरायबाय थानाय नुदों होननानै बेरायथों सोरजों बेराया आंनि न'आवल' दागा फैदों बियो आरो नोंबो आंनि खाथियाव थानानै बायदिसिना बुंफैनाङा रागा जोंबा नोंखौसो गोदनायाव अरफ्लंजोबगोन आं अमा राजा थुदोलै अमा राजा अमा राजाखौ लानानै थां फैदो आंखौ दाय होनाङालै नोंनि नोंसाजों आंखौबो गारनानै थांबाय बेनिखायनो आंनाव जेबो दाय गैया बेफोर गासिबो बिनि थाखायनो जाजोबदों दालाय माबाफोर खबर फैदोंना फैयाखै बहा खबर फैनो गाबोन समफोर फन खालामनानै खोन्थाहरा बे आं हारसा हौवाजों फैबाय होननानै सोरजों हाबा जाहैयो जाहैथोंसै दिनैनिफ्राय आंनि फिसाजो नंला बियो आयौ हारसा हौवाजोंबो थांदोंना थाङाखै औहाय दंबा बयबो बेखौनो हारसा हौवाजों थांबाय होननानैसो बुंबाय थादों गालि नोङो नोंसा आब'खौ मालाबा हारसाजों रायलायनाय खोनादोंमोन नामा आं थालखौनो लाया हारसा हौवाजों थांखादों बियो माथो गुवाहाटियाव नुदोंबालाय हारसा हौवाजों बेरायनाय हारसाजोंनो थांनानै दानसु जाथोंसै आरो बेफोरबायदि मानसिया थैबाबो लस गैया हारसा हौवाजों थांखाबाय बे आब'आ आयौ मानसि दावराव दावसि जाजोबलाबायखो दसेनो नों मा सानो सिखिरि आंबो बारा मोजाङै मिथियाहाय सोरजों थांदोंथाय दावसो देलायना फन हरदों खोमा थौलाय दावसो देलायना खबर लाहैनि थौ नार्जि बुदाङालाय आंनि फन बे थिखोना मेसेजबो नायला माथो सहैबायना सहैयाखै खबरथ' हरनो हायोना आंनि बिखायासो थल्ल' गनोसै बाला आयौ बाला बेबा मा जाहैखो नार्जि बुदाङाबा ओरैनोबा गोसोआ बायदिसिना सानलाबायथारो आरो ओरैनोबा फन थिखोआबाथाय बोरैबा मोनखाथारो आंहा ओंखामबो खहाबा हासुनोबो ओंखारा मोनलायथारो दावसो देलाय फै हाबफै ओइ दावसो देलाय नोंनाव हाफांनि फन फैदों नामा बाल आंनालाय मानो हाफांनि फन फैनांगौ दे जेराय नोंसोर सानैया लोगोबो ना बेनिखायनो नोंखौ मिथि सानदों माथो अमा राजानावसो थांदों ना मादों होननाय खोनादोंमोन आंलाय गैया बेनिफ्रायबो खारबाय आयौ बाला नंगौसो आरो हौवाया लायनो थांदोंमोन नो हौवा गोदाना ओमफ्राय बहाबा खारलांबायनो मानसिया दा रावबो मिथिया बहा खारखो बेखौनो सोरबा गुबुन हारिनि हौवाजों थांबाय हारसा हौवाजों थांबाय होननानै दावराव जागासिनो दाथ' फेसबुकआवबो दावराव जागासिनो फेसबुकआवबो हारसा हौवाजों थांबाय होननानै आपडेट होगासिनो मानसिफोरा सोरबा थैथों माबाथों बुथारजाथों होननानै कमेन्ट खालामगासिनो आयौ बाला नंगौ नामा आं फेसबुकखौ नायनि आयौ बाला नंगौथ' आरो हाफांखौ रायसोगारदों मानसिफोरा थैथों बुथारजाथों होननानै एडभान्स रिप होननानै लिरसोदों कमेन्ट बक्सआव बेनोथ' हारसा हौवाजों थांमारदोंना थांमाराखै बेबा माथो थिक थांदोंबो जानो हानाय दानि जुगाव रावखौबो जेबो मिन्थियाना बेबा हारसाजों थांदों ना बबेबा बाहेर हादरनि हौवाजों थांदों हे बिदि नंद्राया मा नों लोगो जानानैबो मिन्थिया आरो हाफांखौ नोंसोर नांलायदों होनदों नामा आंनि नार्जि बुदांखौ रायहरदों आरो हाफां बिमाया बेनिखायनो आं हाफांखौ रागा जोंदों नोंहा बिमानि दायखौ फिसानाव हगारनोसै बेबो नोंनि लोगोनाव एसेबां मोजां लोगोबा नोङो
खबरसो लानांगौमोन हाफाङा माबायदि दं माबायदि गैया नोंजोंसो मोजां गाज्रि रायलायो दा हाफाङा बांसिन लोगोआनो लोगोनि खैफोदाव खबर लायाबा माबायदि जागोन नोंलाय नंगौथ' आरो आं बावनानैसो दंमोन आं हाफांनो फन खालामनो माथो फनाबो सुइच अफसो जानानै दं आयु बाला बहा थांमारखोबाल हाफाङा आं गिबायहाय नोंहा दासो गिदों ओइ लोगोफोर आङो हाफां बिमाखौ रागा जोंनायानो हाफांखौबो जोंफ्लांबाय आरो नाथाय हाफाङा गोमामारदोंबा जारला जागोन ना गाज्रि हौवाजों हाबा जाहैदोंबा सोरबा हारसा बांगालजों थगायनानै लांजाबा फानजाबा मा जानांगौ दे आयौ बाला गिनायसो मोनबाय आं बेसेरा हाफां बहा दं बेबा ओंखामबा जादोंना जायाखै दासो बेहा मानिबा फन फैबा मोजाङै सोंबानो जाबाय बहा दं बहा गैया मिथिबाय आंनि गोसोआ हाफांखौ मोजाङैनो दं बायदि मोनदों मिथिगौ ना बेनिखायनो नोंसोरबो बांद्राय टेनसन लानाङा अके दा आं मा खालामबावनांगौ दे आखायावबो फैसा थाइसेबो गैया गाबोन आं बहा थांनांगौ जाखो दाथ' नार्जि बुदां आंखौ हरसेनि थाखायल'सो दोनगोन नार्जि बुदाङाबो मालाय आंखौलाय मानो हेफाजाब होनांगौ जाखो फारसेथिं दावसे देलाया मिथिबा खम रायगोन नार्जि बुदांखौ न'आवबोथ' आं दा थांफिननो हाखानाय नङा थांबाबोथ' आइ आफाया आंखौ थिगसे बुखागोन आं मा खालामबावनांगौ दे नावमा राजानावबो थांफिननो हायो ना मा खालामबावनो आं दा थैनोबोथ' हाया आङो आयु बालाबो थैया आं मा जायो जालांदों होमबाबो थैया आङो आं मा खालामनानै लाखो दे मा जानांगौ मा जाखो एसेबां गाज्रि अबस्था जाबाय दा आंना हाफां मानो खनायाव जिरायनानै थाबाय थाखो नार्जि बुदां नों आंनि थाखायनो खस्थ' मोनसिगोन ना जेबो नङा आच्छा नोंथ' ओंखाम उखैबायना आं नोंनि थाखाय ओंखाम लानानै फैनि नों बेवहायनो थाथ' जागोन ना नार्जि बुदां नोंखौ गामिनिफ्राय फन खालामदोंमोन नामा फन खालामदोंबाबो रावनिखौबो रिसिभ खालामथ'वाखै आं सोरबाफोर फन खालामदोंबा रिसिभ खालामना प्लिज मा होनदों खोनासंनो आच्छा र' फन मोनसे फैदों हेलौ ओइ नार्जि बुदां आंनि जिउ आंनि बुहुम आंनि मिथिंगा आंनि बिखा बिख्लो नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै हो आं मोनसे खामानियावसो बिजिमोन आच्छा नंगौ नामा आं नोंखौ जि गोसोखांबाय थादों मिथिगौ ना नोंलाय आंखौ गोसोखांदोंना खाङाखै बाल नार्जि बुदां ओमफ्राय मा खबर नोंना आंनि खबरा मोजां ओमफ्राय मिथिगौ ना हाफाङा सोरबा हारसा हौवाजों थांबायनो मा हारसा हौवा औथ' आरो हारसा हौवाजों थांबायनो गुवाहाटियाव नुदोंनो मानसिफोरा सोरबा आला हाफांखौ आङो बिदि सानथाराखैमोन मिथिगौ ना बेहा मोजां मोननायबो दंखोमालायो होननानै आं मोनथिथारामोन बाल आं इसिबां मोजां लोगो हाफांनि आंनोथ' खोन्थाजायोना नङाबो जानो हागौ ना मानसिफोरनि बुंनायखौ दाला मिथिगौ मानसिफोरा जानला मोनला बुंखायो मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हाया जेरै नोंनि आंनि गोसो थोनायखौबो सिखोमानो हाया थिग बिदिनो हाफाङा हारसा हौवाजों थांनायखौबो रावबो हमथानो हाया आरो दोनखोमानो हाया नों मिथिया नाथाय आंनि लोगोखौ आं मोजाङै मिथिगौ ना बियो रागा जोंनानै थांदोंबो जानो हागौ मिथिगौ उपाय गैयियाव मानो होनोब्ला बोराय हौवाजोंसो हाबा दङमोन ना बेना दिनै बेनिखायनो मिथिबाय आच्छा दे उनाव फन खालामसिगोन आं नोंखौ अके बाय नार्जि बुदां दावसे देलायनि फनमोन नामा मा होनखो दावसे देलाया नोंखौ सोरबा हारसा हौवाजों थांबाय होननानै दावराव जादोंनो गामियाव मा हारसा हौवाजों बालनि हारसा हौवाजों रायलायफेराखैनो आङो हारसा हौवाजोंसो थांनो सानलायबाय आंखौ मा जाबावगोन नार्जि बुदां आंनि लाइफआनो बरबाद जासिगोन आंनि लाइफआ बरबाद जाखाबायानो नों मानसिया हाबानिफ्राय गोमाबाय नालाय बायदिसिना रुमार्स जाखासिगोन बांद्राय सानबाय थानाङा दे आं नोंनि थाखाय ओंखाम लानानै फैनि नों सिङावनो थाबाय थाथ' बाहेराव ओंखारबोनाङा दे जागोन दे बेवहायनो थाथ' आयौ आंखौ हारसा हौवाजोंसो थांदों जालायबाय आरो मानसिफोरा आं मा खालामबावनो दे दुमफावनोनो फन हरनि र' आं हेल' दुमफाव आयौ बहा दं नोंलाय नोंखौ जों एसेबां कल खालामदों ना फनानो सुइच अफसो आङो दा बुंसै आरो नोंखौ गामियाव हारसा हौवाजों थांबाय होननानै दावराव जागासिनो नों हारसा हौवाजों थांबाय आरो थाङाखै मा आं रावबो हौवाजों थाङाखै आङो जि दावराव जाखादों गामियाव मिथिबाय आंनि आइ आफाया माबा होनदों नामा आंखौ होननायालाय होनखासिगोन रागा जोंदों आरो दालाय नों बहा दङ आं बहा दङ खोन्थानो हाथ'ला दे जायखिजाया आं मोजां जायगायावनो दङ अके बाय दुमफाव आं दा दुमफावनोबो खोन्थानो हाया बहा दङ होननानै दा आं रावनोबो जेबोखौनो खोन्थानो हाया बेसोरा नार्जि बुदाङासो खैफोदाव गोलैगोन आं नार्जि बुदांखौ खैफोदाव खोलैनो लुगैथाराखै बेसोरा नार्जि बुदाङासो आंखौ सहाय खालामदों आं नार्जि बुदांखौ बोरै खैफोदाव खोलैनो दे हाफां ओंखामा जादो दे नार्जि
बुदां आं ओंखामखौ जानो गोसो गैला ओंखामखौ लांफिनदो आं ओंखाम जाला ओरैनो उन्दुनोसै आं मानो ओंखाम जाया जानांगौ जाखो जादो नोंथ' दहायनिफ्रायनो ओंखाम जायाखै सानाव ओंखाम जायाबाबो हराव ओंखाम जाथारनांगौ आं ओंखाम जानो गोसो गैया आं बिराद गिदिर दाय मावबाय आं बोरै ओंखाम जानो दे आंनो साननो टाइम हो आं माबा माबि साननि मानसिया साननो थाखायबो जानांगौ उदैखौ खालि दोननानै जों जेबो साननो हाया हाफां जादो दे ओंखामखौ नोंलाय नों जाबाय आरो आंखौ टेनसन लानाङा दे ओमफ्राय नों बहा उन्दुगोन आं लोगोफोरजों उन्दुहैनोसै नों बेवहायनो थाथ' ओमफ्राय बे रुमाव नों हारसिं थाखायो आरो आंजों लोगो सासे थाफायो बेयो न'आव दंहैथ'यो साननैसो नों बेवहायनो थानो हागोन दे नों थानायखौ टेनसन जानाङा मा आं साननैसो बेवहाय थानो हागोन औ दे नों जेबो सानालासिनो ओंखामखौल' जादो थेंक इउ नार्जि बुदां नों जोबोद अनसुलाथार इट्स अके ओंखामखौ जानानै उन्दुनानै थादो दे अके इसोरा नार्जि बुदां जोबोद अनसुलाथार दाउसो देलाया जोबोर लाखि नार्जि बुदां बायदि हौवा मोनदों आंखौ मिथिबा दाउसो देलाया आं नार्जि बुदांनि रुमाव दं होनबा खम खानाय साफ्रे साफ्रे बुगोनाय बियो आंखौ बेनिखायनो मालाय बयफ्रेन्डनि रुमाव थाबाय थाया आङो थांनांगोन आङो गाबोन समफोरनो बेनिफ्राय दिनै हरसेखौ मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया मोजाङै साननोसै आं बेनिफ्राय माबा मोनसे डिसिसन लानोसै